खुलुमबाय चिरांनि देबादाङियाव हाग्रानि मैदेरनि उदखार भुगिनांनाय दुखुथिया नखरा रांखान्थियारि अनसुंथाइनि मदद हांख्रायहरदों। दासान्दि भारत भुटान सिमना ओनसोलाव हाग्रानि मैदेर आरो सुबुंफोरनि गेजेराव सोमजिनाय मोगा-मोगि जाथाया सरासनस्रायै सोमजिफ्लेबाय थानाय जाथायाव महर लादों। बेबायदिनो चिरां जिल्लानि भारत भुटान सिमनानि दादगारि ओनसोलनि देबादाङि गामियाव हाग्रानि मैदेरा उदखार खालामो। थांनाय हरनि 12 रिंगासोआव हाग्रानि मैदेरा गामियाव हाबफैनानै गामिनि फिसाय गोमाजानाय रान्दि आइजो किति हाज'वारिनि न'-बांजों लोगोसे मुवा बेसादफोरखौ आबुङै सिलिंखार खालामलाङो। मैदेरनि गाग्लोबनायाव किति हाज'वारिजों लोगोसे सानै गथ'फोरा खुनुरुखुम जिउ रैखा मोननो हायोब्लाबो न'-बांजों लोगोसे गासैबो आइजें-आइलाफोरा सिलिंखार जाजोबो। मैदेरनि उदखाराव फिसाय गोमाजानाय रान्दि आइजोआ आथिखालाव संनो खावनो जानो थानो न'-बां थोरसि-लथा गैजायै बायदि दुखुनांथाव थासारिजों मोगा-मोगि जानांदों। बेनिखायनो दुखुथिया किति हाज'वारिया सुबुं अनसायगिरि आरो रायजो राजाफोरनिसिम रांखान्थियारि मददनि थाखाय आरज गाबहरदों। गोसो गुदुं सुबुं अनसायगिरि रायजो राजाफोरा किति हाज'वारिनि स्टेट बेंक अफ इन्डिया एकाउन्ट नम्बर 3654055459 आव रांखान्थियारि अनसुंथाइ दैथायहरनो हागोन। गामिनि नामा देबादाङि, ओमफ्राय आंनि नामा क्रिस्टि। माबायावहाय 12थायावमोन। बे समावहाय नोंसोर बहा दंमोन? जों इसिनाव थांदों आमाइलोगोनाव आनारस जाफैदोंमोन। ओमफ्राय आनारस मोनजायाखिसै दा होनानै न'आव थाफैबायमोन मैदेना। दा रागा जोंनानै उल्था होख्रावना जोंनि न'खौसो सिफायना गालांजोब्बाय। दा नोंसिनि न'खराव सोर सोर दं आरो न'खर नायगिरिफोर दंना गैया? रावबो गैया, जों बिमा फिसा साथाम। ओमफ्राय बाबुआ माबायाव दंहैयो, हस्टेलाव दोनहैदों आं क'क्राझारावहाय। ओमफ्राय दा फिसाजो दङ, आं दं, सानैल'। ओमफ्राय दा बहा थागोन? जोंबो थानाय न'आनो गैया। गोसोआलाय दंमोन, सोरबाफोर अननानै जोङो बिदिनो अनसुंथाइ हरब्ला मोजां जागौमोन। जों बबाव थाबावनो, न' लुनोबो फैसाबो गैया। आं बिदिनो दखान होनानैसो जायो। ओजों बेफार फालांगि गेलेनानै माबोरै जाबावनो आं दा जेबो उफाय गैया। आं लुबैयो रायजो राजाफोरखौ एसे मदद, एसे सोनानै अनसुंथाइ सोनांब्ला मोजां जागौमोन। माबायदि खावलायगोन? अननानै सरकारा आंनि अबस्थाखौ नुखाबाय, जेन' अननानै आं न' गंसे लुना होफैला आं मोजां जागौमोन आरो। थाखै गैलाया गंसेबो गैखा, जेबो गैलियानो, लाइ लथर सिलिंखार जालांजोब्बाय। मैथो थाबावनाय, मैथो संजानाय, मै जानाय जेबो गैया। गैलिया, आंनि न'खराव जेबो अबस्था गैलिया। थानो जानो, उन्दुनो, संना जानो, सि जोम गासिनबो गैलिया। जों बबाव थाबावनाय, बबाव जाबावनाय। आं देबादाङि गामिनि गावबुरा। दा दिनै जोंनि बे देबादाङि गामियावहाय सासे न'फां गैजायै, दा बिथांनि न'आवहाय सानै फिसा दं, ओमफ्राय सासे बिमा। नैबेबादि दुखिया न'खराव फैनानैहाय हाग्रानि मैदेरा एकदम बिराद दुर्गति सासे मानसिनि बहाय बिगोमानि आनारस बागान दंमोन। आनारस बागानखौ जानानै बेबायदिनो बियो उनावहाय बिनि न'खौहाय सिफायना होदों। नैबेबादि गाज्रि रोखोमैहाय न' सिफायना होबाय। दा बिहा बेस्रा थानो जेबो राहा गैला। दा बेनिखायनो अननानै खावलायदों, गामियारि जोंनि हारि संसार जानाय बर' हारिफोर अननानै जेन बिनो एसे अनसुंथाइ होयो, बिनि एकाउन्टआव सोना होनानैहाय। आरो आथिखालनि जाय सरखार, नैबे सरखारखौहाय एसे खावलायनाय जादों, अननानै गोख्रैनो बे न'खौहाय लुखांना होनो थाखाय आरो फिसा सानैखौ बिदिनो एसे फरायनायाव हेफाजाब होलायनायावहाय बेबायदिनो रान्दि अबस्थायावहाय गोब्राब जानानै दङ। अननानै बे न'खौहाय थानो थाखाय, फिसाफ्रा मोजाङै फरायफिननो थाखाय अननानै सरकारा जेन बे न'खौहाय फाहामना होफिनो। दा बेनिखायनो आं दिनैनि बे जोंनि आथिखालनि सरकारनि सिगाङावहाय आं खावलायनाय थाबाय, गावबुरा हिसाबैहाय खावलायनाय जादों। न'खौ जेरैबायदि थिं न'खौहाय गाख्लेबजोब्बाय, बिदिनो उन्दुग्रा बिसिना बेफोरबादिखौहाय एकदम संहार खालामनानै होबाय। आरो संनो खावनो थाखाय भारा खराफोर दा बेफोरखौबो गाख्रेब गुख्रेब खालामनानै होजाबाय। दा एकदम
जिउ खांनोनो राहा गैयै नैबेबायदि अबस्थायाव फैबाय दा अननानै खावलायदों दा जोंनि आथिखालनि सरखार दा सरखारा जेन एसे गाहामै बे रान्दि आरो हावरिया न'खरनि परियालफोरखौहाय नायहरनो बेखौनो आं खावलायनाय थाबाय सरखारनि सिगाङावहाय गामिनिफ्राय माबाफोर सहाय होगोन नामा दा बेखौथ' एसे रायलायनांगौ गोनां जानानै फैदों गामिनिफ्राय माखासे बेबायदिनो एसे अनसुंथाइ होलायनानैहायबो सहाय होनो खामानिनि न' बां लुनायावहाय दा जों रायजो राजाफोरखौ एसे खबर होलायनांगौ जादों दा रायजो राजाफ्राबो उनावहाय बेफोरखौ खोनासंगोन गोजोनथाव खौरां आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सोहोरनि JD रोड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबोरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा एसिस्टेंट नर्सिंग फर्स्ट एड पेशेंट केयर डायलिसिस टेक्निशियन OT टेक्निशियन फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 3 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन